Presiden sini blok presiden dok kebang mati dablem ni toro sini MDC dok utang bayo kon lasina kok krai tinas nai ta utabo komarna lamosi lasi kiri lap kari gesi men kong ketabo kelayo বসিনি বাগাই বসে কষ্ট খাইকা ত্রিপ্রাসানো বাঞ্চনা বাগাই বসে কষ্ট খাইকা তারপরেও শেষ পর্যন্ত তাম খাইজাকা যে সময় প্রথম বামফ্রন্ট সরকার ফাইব্রা হঙ্গাকে চিনি পরম গ্রাম দশরথ দেবর মান মুখ্যমন্ত্রী লিয়ানি পেন তবিনা ত্রিপ্রা জো কমনি সংসামান ইয়াগুলোবো বল মুখ্যমন্ত্রী সার জাগলিয়া স্টাম্প পেপার খাইতনি জাকা মনি বাগাইনো जोंते थंजागलिया बहुत कसा कुफुरंखा कर्मंखा सुनो सकाखा मनि बागाइनो ताबो बाकरि करै जिआरबिटी साकरि नाना थांगाके बफि कम सुखागै सुप्रागै हजागो बीजेपी रावबाय दिनै ताबो 10323 बसागरि सकगै हरजागो बुरा बाता बुरि बाता माना हिनिबो माया सिनि बुरा बिरचुरबो बिदवा बाताबो माया अबनि परे सिनि सीपीएम रो बुताबो थांनाय 35 बছर थांनाय 70 बছर जोंनुखा सिनि सीपीएम नि मेन नेता कतर दशरथ देवर मानुस थगाय जाखा समानतन्त्रनि सामासे पाहाड़ी बांगाली बाय बाय हिन सामासे समानतन्त्र नायनाय माला सिनि एलाका केब्लाना ब्लक कबाय किसि केब्लान 3 तला 4 तला सिं थांगायसि बनिखे बीजेपी थं आईपीएफ थं दिब्रामो थांथं सुकुनो पार्टीनो तस्ता दरजा गइसदैसि सिनि व्यक्तिगतनि बागै जों सावमा तांनाय सिनि पार्सोनल स्वार्थनि बागै सावमा तांनाय सिनि पार्सोनल स्वार्थनि बागै एकमात्र वान शट नाय हिंगाके दर कैंपेन खाइदो बोबाग्रा एकदिके नेतानि स्वार्थक एकदिके सिनि स्वार्थक सिनि लोकरनि स्वार्थनि बागै बोबाग्रा तैसों ते एकदिके के नेतानि स्वार्थनि बागै ओ एसे गारि काई गुरनै रक बरक जों सिनियानि मानु किन्तु बरक नरक जों तो सिनिलायबले जों तो कायसा बाय कायसा जों मा बुजिलायनोले मने बागैनो बाय जों तिनि नक फुबिया करे जों ककपिरलाय मा तंगो नेता जेसेबां खाइ तंथु नेतानो जों नाय चलेलिया जों पाब्लिक रजो तो थानसा खायनाय बोबाग्रा पाब्लिक नि बां जेतो बासा जा किब्रा सानमलै बासा जा नैसिनि बोबाग्रा दे सिरि खबै थांमाने सिनि किब्रा सारबा मुथांना बागै जे लास्ट फाइट नि चबा पाइथाक नि चबा 2023 जों जतन तिब्रा सारब थानसा खाय जों कायसा सरकार गठन कताल खाय सिनि ओ जे हुकुम मुकुम सिनि सार्वैवल एक्जिस्टिं हमरा बांसिन नांना बागै जों आबो चबा खालायथों ओ चबा नर सुनो लगिन नाय दारिया जों ओ कम नाव थानि किजा सानाम माने साइमाना मुसुका रिनाय या रिउसि फाइका आबो न नं वानाय जा जों काहनो ता बुबागान बानबा अच्छा मैं कितना थानचानि मारिबो त चुबानाय कारण बुबाग्रा तो चिरि खगै साइतङ चिनि लास्ट फाइट चिनि थानचानि बागै गेट आर्टिकलन माननानि बागै चिनि जात गोष्टि म थांजागनि बागै माइनरिटी होइते माइक्रोस्कोपि न होइते जों चिनि कुसुम कुसुम चिनि हावा चिनि टिपा सरक माने बिन सिनि मुं रुकनानि बागै बुबाग्रा आबुन बागै लास्ट फाइटनि कबो न चुबानाय ना चुबानाय ता ठीक আছে बेलायकेना हाम न ताम माखासा बिजबि सरकार फेमेने तामे बिको कुता फमाया कुता बिजबि सरकार फेमेने मायासु के बातारो माया कुता नंगरा तंद्र गोबां साइमानो बसिन तिप्रासानि बागै कासे जे खरां पिसि दङबा चबा खलाय दङ सिन तिप्रासार नाम मुथांदांना बागै ओगे अ चबा नरक सुनो लगिरि नायदा सिन बुबाग्रा न लगिरि नायदा कक साइमाना बागै सिन तिनि नग नग संखरै सं माने बुबाग्रानियाव थानसानि कगनो पिरै दङता ग चबा जों जतन थानसा मांलायनाय जों जतन लगि मारिनाय नखाय अ लगिरि थानि नरक सिन लगि त दं तंगो मा तामसे जों साइमाना खबराव नायब्ला बेबा खबर मानसि आबुन बागै नारसिन तिनि खालि माने सरि पार्सेन्टेज टेबो कमि थांनाय जेन आबुन बागै सिन बुबाग्रा कायसा सेभराइट स्टेट डिमान्ड खालाय दङदा सिनि गेटा तिब्रा नामो त हास्ते गनाङै जों साइमानो ओगे अ लास्ट फाइट नि चबो जे बुबाग्रानि जे गेटा तिब्रानि अ चबो माने जों जस्ट सिनि आमसे गनाङै न सारा हाइन गनाङै तिब्रा हास्तेनो कक पिरै दङ जे अ चबो न सिनि लगि त दं जोंआबो नंग थेगे साना माने साइमानो मुसुदा आगिन थांजांना आबनो देलाय आबनो हामबाय ओमफ्राय निसिन बुबाग्रा ini ono razan lebih tanggal harga ya makrodi बुबाग्राके बुबा तिब्रासाना नायतुंनाय फाइ दं आसाइखा हाव हिमाने जों सिनिमाया दिनै चिनि बुबाग्रा फाइ सफैखो बाइकथा ओगे बसि आसुकाय जदि साक्तारै सिन तिप्रासाना मुथांना बागै नै लगिरि दं गाय जों जतन लगिरिलाय मान ब्लेबनो ना फाइ दिबाना जतन साबुन थेबे ना ब्ले बुबाग्रा न मालके माफ्रावलासो बुबाग्रा बागै नायगोन ना बुबाग्राके लास्ट फाइट वाइसा सभा खै मनो दङ पाइथक सबवा अमनो मनि परे नाखाके तैसे सभा खैने किन्तु ता बुबाग्रा बासा जागले खै थांकरि खैनाय बुबाग्रा तिनि हस्पिटाल खलायजा तारपरे चिनि बागै बक फरां मेरें खैने फरां हर तंखैसि थामसा तने दिनै नाय न कमनो पिना बांसे बायमा फैले माने बुवारा हादा हामजा दंगो दाखले दं सिन म पाइथक सबवा लगिरि नै ब्ले बुबा सिन बुबाग्रा न हेसे बाइन के सिबा बुबाग्राके tabuk to bo sartai lama kre
bubagra sara o haotai जोंनो केबो मोथां मालिया जत नेता पेटारनो जों नायखा अ नेताराव बाय जों थांलिया थांनाया जों आइपिएफ तिनो बिसास खालायो अ आमचेनि जों एमएलए सानाम बिका मन्त्रि पर्यन्त सानाम बिका तिप्रालेन नै चान्दा तान्दा जतनो बिका खगसा खंनै जतरि होय बर्न मन्त्रि एमएलए सानामाले तिप्रालेन कक्सि सालिया ini boni bagai जों तिनि चिनि बुबाग्रा सिमिनो फाइथानि बुबाग्रा सिमिनो सम्भव कारण जों ताक पर्यन्त 70 বছর चिनि संविधान CPM no sonsongai sarati brawo othos takpan tula siko gelaka sampari pan tram sai hongke takpan chen nok bai sisik pastala tin mulia bla bike showroom ro takpan mulia tu akong mun khagai tengane orlo unnati na bike showroom ro petrol pump ro silki brasa ro hamai gri tomane nai ne mane o aro simisi building koro kotor sengke ba mase no aigi sile kharinga tak to biya pas bangkha dosor debor mane bangai wan songai le mane dosor debor mane loger lekha जों गुबुननि दफारनो हाबु बागलायखा हियाबा जखन प्रथम बामफ्रोम सरकार उनिसे आपो तोरसनो फायका आफ्रंगा केनो बदामानि बराबरबैनो संका कम हिनजागैनाय नमांगिया नि हिनजागैनाय ब मुख्यमंत्री मासालिया बिनि बांसिन मामसलाय माने दसरनि बांसिन किन्तु दसर मुख्यमंत्री मासालिया बामफ्रोम समानतन्त्र माने बनो समानतन्त्र माने लिया लासके दसर गुबुर जाका आता निने अष्टाशीब जुत सरकार फाइनाय इंलियान प्रसे 93 23 फाइब्रसे थिति सर जाब आफ्रका सावत उपमुख्यमंत्री दसर मुख्यमंत्री के उपमुख्यमंत्री रेखा अथच दशरथ निपेन चक्रवर्ती जखन मुख्यमंत्री चाफ्रंगा के दसर नि जागा मन रफ्रंगा दसर न रिया उपमुख्यमंत्री फान्दिया बताबो निर्देशन पक्ष करनाय काम साना इसा काम खानाय तांक्राक आदम के सारा त्रिपुरानि बुंतिं तो साइमिया तांगा आसामबारि खुवाया लागा हंके बरफ सानि बागै हिमाला बरफ नख याकरि बरफ हिमै तंगो सिकलारनि बिसिंगो ताबुक जे जों नायमानि गाके नेता 73 বছর রাজ খাইকা জনগণনি মুংনাওই তাবকে জনগণ রাজ খাইনাই জনগণনি মতে নেতা মাসল নাই আবনি বখাগনো বুবাগ্রাবো তঙ্গো হইছে কারণ নেতারনি বাংসে जोंमान सिनिति भाषा तो फना मोथां नागा बागै अ सबो नोंसिनि लगि थादा था हाजिन दं ना हामबाय गले हामबाय तो हनो बेस्ता बिसि कथा लिसि बायदौ गले हामबाय ठीक दङ तिप्रासानि पाइथाक सबाबो नोंसिनि बुबाग्लानो रगलिनाय दिया आं दिया तंला हा दिनाय ब्लेना आबन बागैनो जों कक किना बाक्सा बुबाग्रानि खरां सगै आङै दङ बाक्सानो सेपन गराय बेला हामबाय बुबाग्रा के खायसा यक्सना लामारि नाय ग पाइथाक सबाबो जोंलं थानि जतन थानि न माने बुबाग्रानि कक फिरै दङ ग सबाबो सुना लगि गारि दिउना खाबाय खुबाय निना बाला गरा Sini bagi kayaknya bagi buka kereta tabuk nggak kerja. लाइनि यादिबा